इसोरा बेपतिष्ट पेन्टिकस्त लटारि नायनानै थाया, नाथाय इसोरा थायो अनलायनायावसो। आरो बोसोनआ बेखौनो बुङो, जायफ्रा अना बिसोरो इसोरखौबो मिथिया। जानो हागौ गिर्जायाव फैदों, आर'ज खालामदों, मेथाइ रोजाबदों, नाथाय बिनियाव जुदि अन्नायानो गैयाबा। गोथार जिउनि नयथा फिथाइनि गेजेराव बे मोनसे। गिर्जायाव बेसेबां एम.ए. बि.ए. पास जानाय दं बेजों खोथा गैया। गिर्जायाव बेसेबां साख्रि मावग्रा दं बेखौ नायनानै इसोरा थाया, नाथाय जेराव अन्नाय दं बेयावनो इसोरा दं। मानोना इसोरा अन्नाय। आरो गोसोआव ला युथ सेंग्रा सिख्लाफोर, जेब्ला इसोरनि अन्नाया नोंनियाव गैया अब्लाना गोरोन्थि अन्नायखौ नागिरबाय थागोन। सोरबा सेंग्रानि सोरबा सिख्लानि अन्नाय नागिरबाय थागोन। सोरबा सेंग्रानि सिख्लानि अन्नायासो देरसिन जागोन। जेब्ला नोंनि गोसोआ इसोरनि अन्नायजों सुफुंजानाय नङा। सोरनिबा गोरोन्थि अन्नाय नागिरबाय थागोन, सोरनिबा गोरोन्थि अन्नायनि उनाव खारबाय थागोन। नोंनि हास्थायनायखौबो नों मोननो हागौ, नोंनि मोजां मोननायखौबो नों मोननो हागौ, नाथाय बे खालि जायगाया इसोरनि अन्नायजों सुफुंजायागौमानि नों मालाब्लाबो सेटिसफाइड जानाय नङा। नोंनाव थानो हागौ अजस्त्र धोन सम्पथि, थाखा फैसा, नोंनि हास्थायनाय मानिखौनो नों मोननो हागौ, नाथाय इसोरनि अन्नाया जुदि नोंनियाव गैयाब्ला नों मालाब्लाबो सन्थुस्थ' जानो हानाय नङा। नाथाय शास्त्रआव लिरनाय दं, इसोरखौ जायफ्रा अनो बिसोरनि थाखाय इसोरा जेखौ थाम थिम खालामदों बेखौ रावबो मालाबाबो नुवाखै एबा खोनायाखै आरो जाफुंगोन होननानै गोसोआवबो सानफेराखै। जायफ्रा बे इसोरखौ अनो बिसोरनि थाखाय बेबादि बोर दं। नाथाय नों फारसेथिं सैतानजों एन्टारटेनमेन्ट खालामबाय थानानै उनाव इसोरनि खाथियाव फैनानै बोर बिबा नों बहा मोननो? नों गोसो थोनायखौ बुंनो हागौ, जिउजों अनो, गोथार गोसोजों मोजां मोनो, गोसो गोरबोजों अनो, नाथाय बोसोनाथ' बुङो, बयनिख्रुइ देरसिन हुखुमा बेनो नोंनि गासै गोसो गोरबोजों बे इसोरखौ अन। नाथाय नों मा बुंदों, मा मावदों? बेबादि नङाखि हाजार जनजों मोजां मोनलायनानै सासेखौ लाहैगोन, हाजार जनजों गोसो थोलायनानै सासेखौ मोनहैगोन होनलायनाय। संसाराव मानसिफोरा बेबादि बुङो, नाथाय इसोरनि रायजोआव बेबादिया सलिया। मानोना इसोरनियाव लामायाबो मोनसेल', खोथा होनायाबो मोनसेल' आरो गोसोआबो मोनसेल' जानांगोन। आरो नों जुदि फारनै गोसो लानानै जिउ खुंदोंबा बे बोसोनखौ गोसोआव ला। बेबादि मानसिया फोरबुनिफ्राय माबाफोर मोननो बरसा दा खालामथों। बिहा गोसोआ फारनै, मोनसेयावबो गोगोमै थाया। फारसेथिं नों बुङो, अ इसोर, नाथाय फारसेथिं नोङो थगायो। फारसेथिं नोङो इसोरखौ बाख्नायो, इसोरखौ दाव दाव खालामो, नाथाय फारसेथिं नोङो संसारनि आखुथायफोरजों नोङो सलियो। नोंनि गोसोआ मोननै, नोंनि सालाया फारनै, नोंनि खोथा होनाया मोननै, नोंनि लामाया मोननै। आरो बेनिखायनो बुंदों बोसोना, बेबादि मानसिया इसोरनिफ्राय माबाफोर मोनगोन होननानै बरसाबो दा खालामथों।